আম্পা বলগা নিশ্চয় কিবা একটা ব্যক্তিগত কিবা একটা হ'ব পাৰে সেই কাৰণে আহিব পৰা নাই কিন্তু আমাৰ দলত আছে এইটো চিন্তা কৰিব নালাগে बुंदोंमोन माला गानबासो बुंनो हागोन गुबुनाव थांबाय होना नाथाय आं माला गाननाय नुनो मोनाखै होनना माला পিন্ধিলেহে মই কনফাৰ্ম কৰিব পাৰিম আজিওতো মই আজিলৈকে মই মালা পিন্ধা নাকি দেখা নাইखौ नाथाय दिनै रोखा जाबाय खाम्फा बरगयारिया दोलो नागारनायखौ हाग्रामा सानफा एफा बिपिएफ राजखान्थि हानजाया गुगालांगासिनो दं दैदेनगिरिफोरखौ हमथाना लाखिनायाव फेलें जाबाय दं हाग्रामा महिलारिया पावाराव दानसेनि उनाव फैफिनगोन थाबैनो सरकार दाफिनगोन बुंनानै 5 बोसोर आबुं जानायनि लामायावसै थेवबो दानो हादिया सरकार दोलोनि मावथिफोरनि मिजिङा मिजिङैनो थालांबाय जाय सरकार दाबावैनो दागोन बुंनानै दोलोनि दैदेनगिरिफोरखौ हाग्रामा महिलारिया खाथुमना लाखिना दंमोन दिनै बे रोखा सावगारि नुसारबाय सरकारखौ बिपिएफआ दाफिन हाला जायनि थाखाय दोलोनि दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफोरा दिनै बिपिएफ दोलो नागारनायनि लामा लाबाय बे समाव हाग्रामा महिलारिनि रला मा जागोन बेखौ समावसो फोरमायसिगोन नाथाय खाम्फा बरगयारिनि बिपिएफ दोलो नागारनायानो बिपिएफ दोलोखौ गोबां लोरबां खालामगोन बे रोखा